हाग्रामा महिलारिखौ रागा खरा होननानै सोरबाया बुंनो हागौ, नाथाय हाग्रामा महिलारि सारनि गोरबोआ अननायजों उसिफावनाय। गुबुना हाग्रामा महिलारि सारखौ रागा खरा होननानै बुंनो हागौ, नाथाय हाग्रामा महिलानि गोरबो गोसोआ दिनै अननायजों उसिफावो। रागाबो जोंगोन, अननायबो होगोन, रायजागोनबो आरो अनफिनजागोनबो। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। माब्लाबा रायगोन, माब्लाबा अनगोन, बियो माब्लाबा सोरखौबा रायो आरो अननायजों गावनो नागिरो। माब्लाबा हाग्रामा सारा मानिबा थाखाय सोंखारियो, नाथाय बियो गावनो बिसोरखौ अनखांफिनो। BTCखौ रैखाथि होनो थाखायसो जों जुजिदों। सोरबाया आंनि सायाव मोजां गाज्रि बुंनायफोरखौ खोनासंनो आंहा समानो गैया, बुंदों BPFनि गोख्रों लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारिया। बे BTCखौ जोङो बासायनो थाखायसो जोङो जुजिदों आरो गोजौ फारसे जौगाहोलांनो थाखायसो जों बे BTCखौ जोङो नाजादों। सोरनिबा राजनितिखौ फोजोबनो, सोरखौबा बियो आंनि, बैयो गुबुननि, बियो BPF, बियो UPP, बे BJP होननानै बुंनाय जोंनि गोसो गोरबोआव जेबो गैया। बेरगाव BTC बियाबनि TCLCC महरै दिनै बिबान आजावबाय बिक्रम दैमारिया। थांनाय BTC बिसायख'थियाव BPF दोलोखौ देरहासार खालामनानै सरकाराव लाबोफिननो सान हर बाराय मेंनाय गैयाजासे BPF राजखान्थि दोलोनि थाखाय खामानि मावनायनि फिथाइ महरै BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि अननायाव दिनै बेरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरिनि बिबानखौ आजावो बिक्रम दैमारिया। दिनैनि हाबाफारियाव बेरगाव बियाबनि सिङाव थानाय गासै BCDCफोरनि सायख'जानाय मासिगिरिफोरनोबो थिसनथाइ बिलाइ गथायनाय जायो। दिनैनि बे मोजां हाबाफारियाव BPF दोलोनि सानै गोख्रों लाइमोन दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म आरो कास्तम बसुमतारियाबो बाहागो लाफायो। गिबियावनो आङो हाग्रामा महिलारि सार बिथांखौ गोजोननाय बावहरदों। नंगौ, मानसिफोरा हाग्रामा महिलारि सारखौ रागा खरा होनना बुङो, नङा होमबा? बुंनो नागिर, नाथाय हाग्रामा महिलारि सारा रागा खरा जानो हागौ, नाथाय बिनि गोरबोआव अननायजों उसिफावनाय। बियो माब्लाबा सोरखौबा रायो आरो अननायजों गावनो नागिरफिनो। माब्लाबा हाग्रामा सारा सोरखौबा धुमखि होयो, मानिबा थाखाय सोंखारियो, नाथाय बियो गावनो बिसोरखौ अनखांफिनो। बेबायदिनो उपजुक्त सायसा नायनानै दिनै हाग्रामा महिलारिया आंखौ हाग्रामा महिलारि सारा आंखौ TCC चेयारमेन हिसाबै बे समस्थिखौ नायनो दायित्व होबाय। आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरदों। आरो नोंथाङा सोंनाय आरो बुंनाय बायदि जोङो बे BTCखौ जोङो बासायनो थाखायसो जोङो जुजिदों आरो गोजौ फारसे जौगाहोलांनो थाखायसो जों बे BTCखौ जोङो नाजादों। सोरनिबा राजनितिखौ फोजोबनो, सोरखौबा बियो आंनि, बैयो गुबुननि, बियो BPF, बियो UPP, बे BJP होननानै बुंनाय जोंनि गोसो गोरबोआव जेबो गैया। मात्र जोंनि थांखिया बेनो, BTCआ गोजौ फारसे आवगायलांनांगौ। हाग्रामा महिलारि सारा बुंदों, नोंथांमोनानो सानसे समनि मोजां लिडार जानांगौ। जोंहा आरो बारा गोबाव सम गैलिया। बे BTCखौ दैदेननांगौआ, सालायनांगौआ नोंसोरनि दायित्व होननानै बुङो। बेनिखायनो आं बे खोथाखौनो बुंबावदों, गुबुना हाग्रामा महिलारि सारखौ रागा खरा होननानै बुंनो हागौ, नाथाय हाग्रामा महिलानि गोरबो गोसोआ दिनै अननायजों उसिफावनाय। माब्लाबा रायगोन, माब्लाबा अनगोन, माब्लाबा सोरखौबा धुमखि होगोन, बेखौनो बिथाङा सारा नागिरफिनो। बेबायदि अननायजों उसिफावनाय मोजां लिडारखौ जों बयबो नागिरो आरो जों बिनि सिङावनो थानानै खामानि मावनो जों आवगायलाङो। आङो मावलांगोन। जेसेबां समस्थियाव फान्डफोर फैयो बेखौ रायजोनि थाखाय मावलांनो नाजादों आरो फ्राय गोबां खामानि बे भेरगावआव सारा आंनो हरदों। गुबुना मोनास'हाब्लाबो सारा अननायजों आंनो एसेब्लाबो बारा निस्सय हरनो हागौ, खारन जोंहा बेवहाय MCLA बिदिहै गैया, EM बिदिहै गैया। बिनिखायनो आसा खालामदों हाग्रामा महिलारि सारा बे भेरगाव गोग्लैसोनाय समस्थिखौ नायगोन, बयखौबो समान मेगनजोंनो नायगोन। नाथाय जोङो नैबे भेरगावआ जिहेतु जोंहा MCLA गैयै हिसाबै मोजां नोजोर होगोन होननानै
आं आसा खालामो बे जेबो सानाखै सारा जेखौ बुङो बेखौनो जों लायो सारा जि बुङो बेखौनो जों मावो नाथाय सारा मालाबाबो गाज्रिनि थाखाय जोंखौ थोना मालाबाबो सोरनिबा खहा जानायखौ थोना बेबायदिनो टिकेट मोननाय मोनि बिनाय गैयै आंनि फारसेनिफ्राय सम्पूर्ण हाग्रामा महिलारि सारनि सायावसो भरोसा बेफोरो उननि खोथा जों समस्थिखौ जोङो आवगायहोलांनोसो जोङो नाजादों बेखौ जोङो बुंब्लाबो जेबो फिथाइ थाया बुङाब्लाबो जेबो अरजाया आं दाखालिबो बुंदों मोननाय मोनिया मोनसे गावनि मोननांगौ सम्पतिखौ सोरबाया नागिरखागोन बिफानियाव गावनि मोननांगौखौ सोरबा बिख'गोन माब्लाबा जों बेबायदिबो नुदों गावनि सोलिनो हानाय आरो खहा जायैखौ नायनानै दिनैसिमबो बिफाया गावनि सम्पतिखौ गावनियावनो दोनो मालाबा बिबाबो होआ बिनिखायनो मोननाय मोनिया जोंनि सायाव बे नङा आरो जों बादाबो होनो हाया दिनै बे गावबा गाव मोननांगौ मोनथाय हिसाबै गावसोर नांनानै लागोन आरो होनाया बिगोमानि खामानि होयोब्ला जों बुंनो हाया होआब्लाबो जों जेबो बुंनो हाया बे जाबाय मालिकनि खामानि बेयाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोङो बुंगोन जोंहा जेबो खहा जानाय नङा जोंखौ खहा जायाजासे समानै रायजो सरकारा नायगोन आरो जोंहा बिसेसकै भगबान दङ जों बे उन्दै हारिखौ एसेबां गोजौसिम लांबाय आरो एसेबां गाहायसिम मानो लांनाय नङा गोजौ फारसेसो जोङो निस्सय आवगायलांगोन जों जेसेबांनो मोजां मावगोन 15 नङा 20 नङा गोबां बोसोरसिम बे पेपआ थांनानै थागोन बे मावनायनि सायाव रायजोखौ अननायनि सायावसो बियो बिथाया गसंनानै थागोन